लोगोफोर जोङो सिफुंनि ग्रुपआव प्रेक्टिकेल आयदायाव जोंहा दायो लास्ट सासे दंबायमोन बेनो लास्ट दा बिथाङा माबायदि बाहागो लायो नायनोसै जोङो दा गिबियावनो नोंनि सिनायथिखौ गुवार जालांबाय आंनि नाम मिंखयारि ना जागोन दे दायो नों गिबियावनो सिफुंनि गिबि रिंसारथि सुलांफारि ना बेखौ नों सुनानै दिन्थिदो दे सुलांजों सुफिनबारिजों दायो नोङो बागुरुम्बा मेथाइखौ दामलाय दायो नोङो सम आरो देंखोखौ थाबनो दामलाय जाय मोसानायाव जोङो आबोनो एरेन्ज खालामनानै आलाब लायोना बेखौ दे दायो बे समाव दामना दिन्थि बागुरुम्बा दामबायमोन ना जों दाउस्रि देलायखौ दाम दायो बे समाव नोङो दा सोलोंबाय थानाय जोबथा आयदायाव सोलोंबाय थानाय बे मेथाइखौ दामना दिन्थियो माखौ सोलोंबाय दंमोन दे दायो नोंनि गोसो बायदि बड' फकनि गेजेरावनो थानाय दोंसे चइस खालामना दामदो दे नैबे बड' फकआवनो थानाय जों सोलोंबाय थानायनि गेजेरावनो दोंसे चइस खालामना दामनो सायख'नानै दायो बे समाव नोङो दाम रें सां दा पा सा ना फिल्मफोरनि मेथाइखौ दामो जायखिया दामनानै दिन्थिलांदो दे सासे
साबायखर थाबाय दायो नों बे समाव थांनो हासिगोन